खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि। गोहैलो आखुनि थाखाय खाबुफोरखौ खोमानानै लानांगोन। आंगोफोरजों सोमोन्दोआ गाज्रि जालांनो हागौ। गावखौनो हारसिं मोनगोन। वृष राशि। जिउ राहाया गोग्लैसोगोन। न'खराव दुखुनि जोमै साग्लोबनो हागौ। रां रुफा दोनथुमनायनि गोनांथि दं। मिथुन राशि। खैफोदनि समा जोबस्रांगोन। न'खराव गोजोननि बार बारगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। कर्कट राशि। खामानियाव हेंथा फैगोन। गुबुननि मदद लानांगोन। सानखौ बारहोनो गोब्राब मोनगोन। सिंह राशि। मोजां मोननायजों लोगो हमनो खाबु मोनगोन। न'खराव बयबो सुखु थानो हागोन। बिमानि मोखाङाव मिनिस्लुनाय फैगोन। कन्या राशि। सिगांनि मावनाय गोरोन्थिया खैफोद लाबोगोन। गोब्राब खामानियाव नांथाबना साना बारलांगोन। न'खराव रांनि आंखाल जागोन। तुला राशि। बिदानि जाफुंसारनायखौ मोनगोन। बिमा बिफाखौ गोजोनाव दोननो हागोन। बयजोंबो बाख्नायजागोन। वृश्चिक राशि। बिमा बिफानि मेगनाव मोदै होफ्लांगोन। सानै हयै हाबा मावनांगोन। सोलोंथाइ लानायाव गिदिर गोलाव सुबुंनि बोसोन लानांगोन। धनु राशि। न'खरनि जेंनाफोरा बांनो हागौ। देहानि जेंनाया जेरा होगोन। साना गोजोन गैयै जागोन। मकर राशि। रां आरजिनायनि राहा लामाया गोमागोन। गुबुननि मदद लानांगोन। दुखु खस्थ' सहायनांगोन। कुम्भ राशि। साख्रिनि रादाब मोननो हागौ। न'खर जौगानायनि हाबा मावनो हागोन। बयनिबो मान होनाय मोनगोन। मीन राशि। गोब्राब नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनफुंगोन। मोजां हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो सिनायजागोन। गोबांनो थुलुंगा होनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।